दुखुआ बयहाबो दङ, नाथाय जायफोरा दुखुखौ सहायनो हादों बिसोर सिरि थादों। नाथाय जायफोरा दुखुखौ सहायनो हायाखै बिसोर फेसबुक, वाट्सापफोराव स्टेटास होना गावनि गोसोनि साननायखौ फोरमायदों। गोसोआव लाखि नों, बे बाराव नोंनि कल फैयोब्ला आं माब्लाबाबो रिसिभ खालामा आरो रिप्लाइनि खोथायानो फैनाय नङा। मानोना नोंबोथ' आंनि अनगायै खुसियाव दङ, आंनि अनगायै गोजोनै दङ। अब्ला आंबो नाजागोन नों बादि गोजोन खुसियै थानो। बे बाराव आं माब्लाबाबो बोरा, आंनि गोसोखौ बुरखायना बुजायना जेब्लायबो थगायना दोननो नाजागोन आं।